खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गान्दा गंजों लोगोसे 4 सुरां सिखारिखौ खादों पुलिसआ। उत्तर प्रदेशआव बारहुंखाजों सा 70निबो बांसिन सुबुंनि जिउ खहा। थाखो खथा सिङाव उन्दै फरायसाखौ गाज्रियै बुनाय फोरोंगिरिया हमजाबाय। हिमन्त बिश्व शर्माया मन्त्रि सभानो बिफान रानबाय। हाग्रा बिफाननि गुलियाव गोबांसा सुबुंनि जखम। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। अरुणाचल प्रदेशनि पापुम पारे जिल्लायाव पुलिस आरो हाग्रा बिफाना जयै लोगो नांना अपारेशन खालामनायाव 1.2 कौटि बेसेननि गान्दा गं आरो बेजों लोब्बा गोनां 4 सुरां सिखारिखौ खायो। पापुम पारेनि एसपि तारु कुमारआ फोरमायनाय बायदिब्ला आसामनि हलंगी आरो बेनि साखाथि ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रानि जुनार लांखारनाय खामानिफोरनि खौरां मोननायनि उनावनो बे अपारेशनखौ जागायदों, जेराव सिग्रोमनायनि गेजेरजोंनो 1.2 कौटि बेसेननि गान्दा गंखौ बोखांनो हानाय जायो होनना एसपिआ फोरमायदों। बे समाव बालिजान पुलिस थानायाव जाथायजों सोमोन्दो गोनां दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामनायजों लोगोसेनो हाग्रानि जुनारखौ सिखावै फालांगि खालामग्रा नेटवर्कजों सोमोन्दो थानाय हादर गेजेरनाङारि सोमोन्दोखौ संदाननो नाजागासिनो दं आरो आयेन बेरेखा जिब जुनार फालांगि रेकेटखौ हमनो थाखाय पुलिस आरो हाग्रा बिफाना गोरोबलायना गोख्रै खामानि मावनायखौ एसपि तारु कुमार लोगोसे हादोरसानि नखर मन्त्रि मामा नातुंआ बाख्नायदों। बेनि अनगायैबो इयुन समफोराव हादोरनि मिथिंगायारि दोहोनथायनि फारसे खैफोद लाबोयोब्ला बेफोरबायदि आयेन बेरेखा खामानिनि सायाव गोख्रों आयेनारि राहा लाबाय थागोन होनना मन्त्रि नातुंआ सांग्रांथि होयो। योगी आदित्यनाथनि रायजो उत्तर प्रदेशआव गिख्रंथाव बारहुंखा। बे गिख्रंथाव बारहुंखायाव सा 70निबो बांसिन सुबुंनि जिउ गोमादों। उत्तर प्रदेश रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव थांनाय 24 घन्टानि गेजेराव गिख्रंथाव बारहुंखा सारन्थाइ सा 70निबो बांसिन सुबुंनि जिउ गोमादों। बारहुंखाजों बांसिन सुबुंनि जिउ गोमानाय खौराङा प्रयागराज आरो फतेहपुरनिफ्राय फैदों। रिपर्ट बादियै प्रयागराजआव सा 17, फतेहपुराव सा 11, फतेहपुराव सा 7, मिर्जापुराव सा 6, उन्नावआव सा 6, बदायूंआव सा 5, बरेलीआव सा 4, सीतापुराव सा 3 सुबुंफोरखौ लाफानानै रायजोआव 70निबो बांसिन सुबुंनि जिउ गोमादों। बोथोरनि बेबायदि गिख्रंथाव सिमब्रोनायखौ दुखु मोननाय फोरमायदों गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ। लोगोसे जोखोम जानाय गासैखौबो गोनां जानाय बायदि फाहामथाय होनो बिथोन होयो। थांनाय साननैसोआव ससियेल मिडियायाव गोबारै गोसारनाय आरो भाइरेल जानाय मोनसे भिडिअनि दायनिगिरि फोरोंगिरिया हमजाबाय। थाखो खथा सिङाव उन्दै फरायसाखौ गाज्रियै बुनाय फोरोंगिरिया हमजाबाय। मोहम्मद आरिफुल इस्लाम मुंनि फोरोंगिरिया हमजाबाय थाखो खथा सिङाव उन्दै फरायसाखौ गाज्रियै बुनानै। सराइदेव जिल्लानि माथुरापुर बागिसा गुदि फरायसालियाव जादोंमोन साफ्रोमबो बिमा बिफा आरो दिथागिरिफोरखौ गिखांहोनाय बे जाथाया। बबेखानि फोरोंगिरिया फरायसाखौ गाज्रियै बुनाया थाखो खथा सिङाव लगायनाय सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादोंमोन आरो बेनि फुटेजआ ससियेल मिडियायाव गोसारनानै उनावनो रायजोनाङै गोख्रों बिजाथाइ सोमजिहोदोंमोन। लोगो लोगो बे जाथायनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि सिखांदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया सीसीटीवी फुटेजखौ नायफामफिननायाव सोराङाव फैयो। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसामाव गोदान सोरखार दानायनि उनाव दिनै मन्त्रि सभानो बिबान रानबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गावनि केबिनेट मन्थ्रिफोरनो बिफान राननानै होबाय। मख'नो गोनांदि बे समाव हिमन्तनि मन्त्रि सभायाव 4 केबिनेट मन्थ्रिफोर दं। 4 मन्थ्रिफोरा फारियै रामेश्वर तेली, अतुल बरा, चरण बर' आरो अजन्ता नेउग। बै 4 मन्थ्रिया 12 मेआव गिबि मन्थ्रिजों लोगोसे केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लादोंमोन। हिमन्तनि मन्त्रि सभानि बिफान राननायनि बागै रायजो बेंगिरिया गांसे राजपत्र फोसावनानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया रामेश्वर तेलीनो ट्रेन्सफरमेशन एन्ड डेभेलपमेन्ट, लेबार वेलफेयार आरो टी ट्राइब एन्ड आदिबासी वेलफेयार बे मोनब्रै बिफानखौ होदों। अतुल बरानो होदों मोनब्रै बिफान। बेफोर जादों पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, इमप्लिमेन्टेशन अफ आसाम एकर्ड, बर्डार प्रटेक्शन एन्ड डेभेलपमेन्ट आरो एक्साइज। मन्त्रि चरण बर'नो ट्रेन्सपर्ट आरो वेलफेयार अफ बड'लेण्ड बे मोननै बिफानखौ होदों। बेबायदिनो मन्त्रि अजन्ता नेउगनो होदों वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट आरो टुरिजम बिफानखौ। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदिब्ला फैगौ 21 मेनिफ्राय जागोन गोदान सोरखारनि गिबि बिधान सभा जथुम। बे जथुमनि उनावसो गावनि मन्त्रि सभाखौ फेहेरनाय जागोन। हाग्रा बिफाननि गुलियाव गोबांसा सुबुंनि जोखोम जादों। हाग्रानि मैदेर होनो थाखाय हाग्रा बिफाना गावनाय गुलिया 5 सुबुंखौ जोखोम खालामदों। नगाव जिल्लानि सामगुरिनिफ्राय बरमायाव दिनै फुङाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुंनिफ्रायनो सामगुरिनि गुबुन गुबुन ओनसोलाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै उदखार खालामफैदों। बेनि बागै जायगानि सुबुंफोरा हाग्रा बिफाननो खौरां हरदोंमोन आरो मैदेर फालोखौ होहरफिननो खावलायदोंमोन।
बेबायदिनो हाग्रा बिफाना मैदेर फालोखौ होहरफिननायनि राहा खालामदोंमोन आरो हाग्रा बिफाना मैदेर होनो थाखाय लाथिख'आव गुलि गावदोंमोन। नाथाय बे गुलिया जायगानि 7 सुबुंनाव नाङो। हाग्रानि मैदेरखौ नायनो थांनाय बिहिर खालामफैनाय 7 सुबुंनाव नांदों हाग्रा बिफाना मैदेर होनो गावनाय गुलिया। बे जाथायनि उनाव जखम जानाय सुबुंफोरखौ लोगो लोगो सामगुरि गुदि सावस्रि फाहामसालियाव लांनाय जायो। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो रायजो राजाफोरखौ गिग्लुंहोदों। बे जाथायनि उनाव हाग्रा बिफाना लाउड स्पिकारनि जोहै फोसावनानै हाग्रानि मैदेरनिफ्राय सांग्रां जानानै थानो थाखाय थागिरि रायजोफोरखौ खावलायो। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा जानाय खौरां सोराङाव फैदों। नगाव जिल्लानि कटियाथलि हाग्रा आन्सलिक मावख'नि बेन्दोंआव थानाय कुहियाथलि फायारिं फिल्डनि साखाथियाव जादों बे जाथाया। हाग्रानि मैदेरा सासे आइजोखौ जिउ फोजोबनायजों लोगोसे गंसे न'खौ थेर-बेथेर खालामलादों। रिपर्ट बायदिब्ला हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ रुपाली रंपि होननानै सिनायथिदों। हरनि समाव हाग्रानि मैदेरा न'आव गाग्लोबना आइजोखौ दिहुननानै लाबोयो। बेनि उनाव मैदेरा आइजोखौ लामायाव गाथारो। बे जाथायनि उनाव माखासे सम लामायावनो गोग्लैनानै थायो आइजोनि गोथै सह'आ। बे गिख्रंथाव जाथायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा मोननो हादों आइजोनि फिसाय आरो 10 बोसोर बैसोनि फिसाया। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो जायगानि पुलिसनि मददाव गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। बे जाथाया ओनसोलनि थागिरि सुबुंफोरखौ गिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।